हेलौ लोगोफोर, आं दिनैहाय सानडेनि बयलारजों आलुजोंहाय संनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो मादि सङो। फार्स्टआवनो मस्लाखौ देना लाबाय, मस्ला फानलु रुसुन जमा देजोब्बाय आङो। टेस्टि संखानोसै। देना लाबाय, देना लाबाय, बारा गिलियाबाबो जायो, एसे गिलिहोबाय आरो। बेनि उनावहाय आङो देगासिनो। थाव होबाय, थावखौ एसे गुदुं खालामना लाग्रोनोसै। गुदुं खालामखांनानैहाय फानलु सेरबाय, सेरखांनानै बेदरा बिराद टेस्टिखा। वाव, आं बिदि संनानै जानो मोजां मोनो। जेब्लाबो आं बिदिनो संना जायो आलुजोंहाय। नैबे बेसरमोन खान्थालगुरिनि सकनिफ्राय लाना फैनाय, बेखौ आं बासिगासिनो मोनसे मोनसे। एसे हामा जाबाय, सिङावहाय गेब्लेबाय, बेखौ मोनसे मोनसे साफाहै बासिगासिनो। बासियाबाथ' जायाना आरो लेथ्राफोर थायो। बेखौहाय आं दा मोनायावसो जागोन, बासिनानै दोनखाबाय। दा मोनायाव आरामहै संनानै जानोसै ना गोरान आलु होनानै। जा टेस्टिखा, दाखालिबो जाखांबाय, गोथाव मोननायखाय दा दिनैबो लाबोबावबाय आङो बे दखाननिफ्रायनो, एखे दखाननिफ्रायनो। बिलाइ गोरलैखौ जानांगौ, थैनि हिम'ग्ल'बिननि थाखायबो मोजां, भिटामिन थायो बेफोरावसो। नै मैगङा आं दै होनानै दोनबाय, खोबहाबनानै दोनसै दसे। आरोबाव बयलार आलु टेस्टि मोनखायो। लकेलखौथ' बायना जानो हाया, बयलारखौनो एसे एसे बायना जायो। जानोसै, टेस्टि जाबाय, जा गोथावखा बुंनो नाङा। वाव, जागासिनो आङो, टेस्टिथारमोन जानोनो। नोंसोरबो जानोबा मालाबा फैबानो जाबाय आंनियाव, आं टेस्टि संनानै होखागोन। अमा बेदरखौ जायो मालाबा मालाबा, बयलारखौ आं बांसिन जानाय जायो। जाखांबाय, दायो गय जादों, गय सावफ्लेनानै जादों आङो। बेदर जाबाथाय गय जायाबा सुखुवा, गय जाबासो मोजां मोनो। बैग्रि, बैग्रिया बारबाय थायनो नागिरदों, सायावनो बारखाबाय। माबायदि जायोसै मिथिला, जानोथ' गोथाव जागोन खोमा। फिसायानो जा मोजां।